मिनिनो गोसो गैथ्रा लोगोफोर एकदम मा बुंबावनो लोगोफोर सरि माथो खालामबावनो बेमारि जिबन माने भिडिअ हगारनो हायाखैमोन साननैल' नङा माने भिडिअखौनो मोजाङै हगारनो हायाखै आरो हगारनो हानायनोबो नंला खोमा लोगोफोर मानो होनबा माथो बेमार आजारफोरानो हामनो रोंला थेवब्लाबो लोगोफोर एकदम खस्थ' मस्थ'यैबाबो बानायो आरोना बे साननैया आं मानो हगारनो हायाखै होनबा लोगोफोर माने आङो डक्टरनियाव थांदोंमोन आरोना गुवाहाटियाव एकदम मुलि जाबाबो खाथिला मानसिफोरा सोंबाय दङ ओमफ्राय मा बेमार होननानै एसिड रिफ्लेक्स ना मा बेमार जादों आरोना आंनिया बिराद खस्थ'लै लोगोफोर एनि टाइम माने आलौबाय थायो बिखाया एसिडा आंनिया साथिंसो दावखोबोबाय थायो माने सिंथिंसो थांनांगौ साथिंसो दावखोबोबाय थायो आरोना एकदम फैसायाबो ओरैबायदि थांबाय माने मा बुंबावनो लोगोफोर फफ्ला जाजोब्बाय फैसाखौ थेवब्लाबो बारा सानाखै लोगोफोर बेमारादि हामाखै बेखौसो टेनसन आरोना माने हामनोनो रोंला एनि टाइम आलौबाय थायो बेनिखायनो आं भिडिअखौनो सानफ्रोमबो हगारनो हाला आरोना लोगोफोर थेवब्लाबो नोंथांमोना टेनसन लानाङा आं खस्थ' मस्थ'यैबाबो जेब्लासिम थैया अब्लासिम आं हागौमानि भिडिअखौ माने हगारगोन आरोना माने जि खालि हागोन बे खालि हगारगोन आरोना सानफ्रोमबो हगारनो हानाय नङा लोगोफोर माने खस्थ' आरोना बिराद खस्थ' मोनो आयो आलौबाय थायो एनि टाइम माने एक टाइमबो माने एक मिनिट मोजां मोना आरोना मानसियानो हाद्दिसो जाजोब्बायलै लोगोफोर हामग्लिजोब्बाय नै दिन्थिना होबाय आंखौ सेहेरायानो गैलालै एकदम हाद्दि गोजा फट'आव एसे मोजां नुबावदोंसो खोमा मोगथाङाव हाद्दि गोजा मास मोनसेयाव 3 किल' खमायखादों आरोना लोगोफोर आगोल आङो इउटुबार जायैनि सिगां आङो 60 किल'मोन लोगोफोर 60 किल'मोन ओमफ्राय बिदिनो उनाव एसे बेमार जायै दिनै माबा आरोना लोगोफोर 48 किल'ल' दङ आं माने 48 किल'ल' जाबाय आरोना 50 किल'बो गैला आरोथ' साननैसोनि उनाव आङो 40 केजि 30 केजि बिदिल' जासिगोन आरोना लोगोफोर आङो मोजां नंथारालै लोगोफोर बे बेमारा दुसमोननियाबो जानाङा सुथुरफोरनियाबो जानाङा बेफोरबायदि बेमारा ओरैबायदि खस्थ' बे एसिड रिफ्लक्स बेमारा हामनो नागिरानो लोगोफोर एकदम हामबाबो जाफिननो नागिरनो एकदम मा बुंबावनो बिराद टेनसन लोगोफोर थेवब्लाबो दिनै लाबोबाय आरोना दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय दै आरो भिडिअनि गेजेराव बेफोरबायदि बुंना होनायखाय गाज्रि मोननाङा दै माने सोरबा सोरबि सोंबाय थायोना बेनिखायनो बुंबाय आरोहाय दे दानिया नायदो जेबो गाज्रि साज्रि मोना गोसथोनाय नांगौमोनलै सासे बाल बेसेथ' सिंगोलै थाबाय थानो बाल खराबाबो गोसथोनो लुबैयो सिंगोलै थाफेराखैमोन आं सिख्लाफोरखौथ' गस्ला सोलायनाय बायदिसो सोलाय लाबाय थायोमोन आं नाथाय प्रियाखौ आं गोसथोथारदोंमोन बेखौ पारमानेन्ट लाथारदोंमोन आं नाथाय बियो आंखौ धोखा होबाय दा आरो रावबो गार्लफ्रेन्डआनो गैया जाबाय खरा जादों होनना मोनथिनायनिफ्रायनो रावबो सिख्लाफोराबो रायज्लायला आंजों नङाबाथ' टाइम पास दंसाबसोयोमोन रायज्लायसोयोमोन आंजों बर' प्लास बिलाइफारा गामियाव फैना बोरै मोनखो ए सिख्लाफोरसो माथो सोरानिबा आलासि खोमा माथो साइसथार मोजाङानो मोनदों हायलु नोंस्रा बिलाइफारा गामियाव रावबो आलासि गैमारा न' गैया रावबो आलासि गैया जोंहा जों गामिनि सासे जुमुना होननाय सिख्लायासो आंखौ फैनो लिंहरदोंमोनलै सानसे माने जुमुना होननाय लोङा बेयाव आलासि दङ बिलाइफारा गामियाव नै बेखिनि जायगायाव फैनानै मार मोजां मोनखायो आङो मोजाङानो माथो बै खरा सेंग्रासो दंफैयो दहाय नुदोंमोन आं बेखौ औ एक्सिडेन्ट जानानै खरा जादों होननाया दाथ' बियो खरा जाबाय बेजोंलाय सोर हिनजाव फैबावगोन न' सोर सिख्लाया गोसथोबावनो बेखौलाय सेंग्रासोनो मानसिया नंगौबोथ' आरो सोरथो सिख्लाया गोसथोबावनो गोसथोनायफोरबा दंना गैयामोन दङबाबो खिजानि गारखाबाय खोमाहाय नङा सोर सिख्लायाथ' मोजां मोनो दे आरो सोर सिख्लाया गावनि लाइफखौ धंस' खालामना लागोन दे बेफोरबायदि खरा मानसिफोरजों हाबा जानानै आंनोथ' नांखायाहाय थैबाबो नांनोबो नाङा रावबो फाग्लायाबो फैखाया बेजों लाइफआसो धंस' जागोनहाय बेफोरबायदि खरा मानसिफोरजों हाबा जाबा बाल आंथ' लागैबा बुरिना थागोन थेवब्लाबो बिदि खरा मानसि नाङाहाय नोंनोल' नङा रावनोबो नांखाया कररपतिबा एसे बेलेगमोन देलाय न' सोरबा सोरबि हाबा जागौमोन आंनो कररपतिबाबो नाङाहाय बेफोरबायदि खरा हौवाफोरखौ अबावबा ज' थांबाबो लासिं सिं बिनिया हौवाया खरासो होननानै खम नायगोन मानसिफोरा गोदना फोलाव नांनो कररपतिबाबो नाङा खरा हौवा माथो बुंबावनो आरो हायलु औहाय बेसेरा बोरायना थासिगोन आरो सोरखौथ' मोनबावनो रावबो फैनाय नंला बेजों बिदिनो खरायैनो बोरायना थानांसिगोन एसे बोरैबाबो मोनखाङो न' मोनां जायखि खरा जाया मानो जेबो मोनां
थु थांसै थु बेनिफ्राय थु बाल बे खराया थायामोनबा थाबावगौमोन आं मा मोनबाय दङबा न'फोरावनो जना थानांगौ थु खरा मानसिफोरखौ ओरैनोबाबो गिसोयो आं बोरैबा गुन्दाबायसो जायो नंमारगौ आयु बर' प्लास नों मिन्थिया आरो गुन्दाबायसि जायोथ' आरो मानो जायो मिन्थिगौ ना जेनेबा सिख्लाफोर नुबा बोरैबा जायोलै गुन्दाबायसि माने सिख्लाफोरखौ मोनाना बिसोरो सिख्लाफोर नुबानो खां खां जायो बिसोरो बोरैबा खालामखायोनो थु बेनिफ्राय दिनै आङो ओरैबायदि मुगै जाबाय बासि जाबाय गुन्दाबो होनना बुंजाबाय होला बे जिउआव हिनजाव मोनला आङो खरा जानाय लोगो लोगोनो आंखौ रावबो नायला मुगैयो गिग्राबो जाबाय मा जाबावगोन जांग्राव रावबो सिख्ला मोनला नोङो बे जिउआव रावखौबो मोनला खररपतिबाबो एसे आलादामोन नाथाय दा फैसा गैया थाखा गैया जेथिंबो गैया दा खररपति फैसा गोनां जानायमोनबा लभिया सिख्लाफोरा फैगौमोन आंखौ गोसथोनानै फैयाबाबो आंनि फैसाखौ गोसथोनानै फैगौमोन ना बाव मोनगोन आं दा गार्लफ्रेन्ड खरि मानसिफोरानो आंखौ केयार खालामला आरोथ' आंनो गार्लफ्रेन्ड नांगौ गार्लफ्रेन्ड बै जारौखौ लिंहरनि र' बिमायाथ' ओंखाम संगासिनो मिसाखौनो बाहेरायाव थांनि आंखौ हमना लां होनगोन आं मोदोमावथ' हमनो मोनगोन ना जारौ आइ जारौ ओजों फैलाय जारौ मायोमोन आफा आइ आंबो बाहेरायाव थांनानै जिरायनो लुबैदों नोंसोरजों माने आंखौ हमनासो बांसिन लाङोना बाहेरायाव गाज्रि मोनाबा आंखौ हमना लांनो हागोन ना आं हमना लांनांगौ आंथ' बिदि हमना लांनो लाजिगोनलै आं आइखौ लिंहरनि दं र' होमबा आफा आङो आइखौ लिंहरनि नांलाया दे आइखौ आइया ओंखाम संदोंना आइ दे आंखौ माने एसे हमना लांबानो जागोन दे लाजिदों नामा आइ लाजिनाङा आंबो नोंनि आफासो लाजियाखै लाजिनाया आफा माने आंबा रोंगोन ना रोङा गिखांनायबो मोनो जेबो गिनाङा आइ नों आंखौ एसे हमबानो जागोन दे हम लाजिखांनायबो मोनो बोरै हमनो दा आङो दा हमाबाबो उफाय गैया आइ मा सानबाय थाखो जेबो सानाखै आफा दे आइ आंखौ हम नङाबा आं गोलैगोन थ' होमबालाय आफा सालालाला आयौ गुरै गुरै मोजां दांनो मोदोमफोरानो आफा थौ थौ नोङो रोंनाय नङा खोमा हगारो आं हमना लांनि नों रोंनाय नङा बबावबा खोख्लैगोनसो नोङो हगारो नों हमना लां आं रोंमारनाय नङा साला बे बादांगि बुरिया एसेबां मोजाङै मोदोमखौ दांनो मोनबाय दंमोन मानो फैना होनांगौ साला पापि बुरिया दे हमदो अबाव थांनो नागिरदोंमोन हासुनो ना खिनो ना बाहेरायाव थांनो नागिरदोंमोन थांला दा आया मानोथ' थांला थौ आं हमना लांनि नाङा बाबाय आङो थां नोङो ओंखाम संदो संहैबाय था आरो नोंलाय माथो ओंखामखौसो संबाय दंमोन मानोथ' हाबफैखो माबा नोंनोनो साहा जासिनो फैदोंमोन आङो साहा लोंगौमोन नामा माने आं फुदुंदोंमोन नाङा लोंनो गोसो गैया आं थां नोंसोर लोङै थां दे होमबालाय लोङाबालाय साला बे बादांगि बुरिया एसेबां मोजाङै हमना लांनो नागिरदोंमोन आंबो साला बे सानसेयावनो हमनो मोनगौमोन मोदोमफोराव सालारि बे फैना होननानै भंग जाना होबाय माबायदि बुरिलै बेलाय साला रागासो जोंखांलाय लाङोलै बेसेबा मोजां मोनदोंमोन आं बिनि मोदोमाव दांनानै गुरै गावगाया बुरायराय राखाव जाजोब्बाय जेबो हिट मोना दांनानै मोदोमफोरानो फान्थाव सावनाय बायदि जाजोब्बाय र' चान्स लाबावगोन र' बिसोरथ' साननैसो थाबावगोन ना चान्स लाबायानो थागोन बे बुरिखौथ' एकदम थां सोमाना होनोसो लुबैदोंमोन आरो खालि साहा फुदुंबाय थागोन जासिनो फैबाय थागोन मानो फैनांगौ बियो एसेबां मोजां हमना लांनो नागिरबाय थै आंनि सना मैथास्रि नोंनि रजे जांगिलाया थांगासिनो नोंजों माथो खालामबावनो बे बाहेरायाव सोलिनो हालालै मैथास्रि आइ एम सरि भेरि भेरि सरि नंगौ आं सानसे समाव नोंखौ थखा होदोंमोन नाथाय दा नोंजों थांनानै गोरोबना थानोसै बेयाव सोलिबाय थानो हालालै बाहेरायाव बेयाव सोलिना जानाया एसे गोब्राब हाया आं मिथिगौ नों आंखौ निमाहा होगोन होननानै मैथास्रि
आरोथ' नोङो आंखौ गनायना लाखागोन मानो होनबा गथ' गथाय रावबो गैया आंनि अनगा रावबोआनो गैया नोंहा आं मोनथिगौ नों आंखौ निमाहा होगोन होननानै आरो आंथ' गुबुनखौ लाङाखैमोन ना नोंनि लोगो रांखावरिखौसो लांदोंमोन नोंनि लोगोसोदि रांखावरिया जेबो नङा बै रांखावरिनि फिसाजो बांबुलिखौ बुथारनायनि आंखौ नागिरबाय दङमोन पुलिसा नाथाय दा गैला बावबाय गथ' बोसोर जाबाय दिनै बै बांबुलि होननायाथ' दासिमहालागै सिख्लायानो जाबायमोन थांना थानायमोनबा बयबो बावजोब्बाय आंखौ पुलिसफोराबो बावबाय सना मैथास्रि थांगासिनो आं थांगासिनो बोरै जाना दंबा नोङो एसे बुरिबाय खोमा दिनै गथ' बोसोर जाबाय नोंखौ गारना फैनाया एसेथ' बुरैखागोन नों हिनजाव मानसि नाथाय नोंनि रजे जांगिलाया बोरायाखै बे बाहेरायाव फैनानै खैजोनबा सिख्लाजों लाइन मारिबावबायसो आं जाबाय शाहरुख खान बायसि फुरा सेम टु सेम आंखौ मानो सिख्लाफोरा गोसोथोआलै थोगोन दाबोसो थोबावगोन नाथाय दा आङो बेफोरखौ गारथ'बाय मानोबा नोंखौ गोसोखांदों आं मैथास्रि सना आरो फैसा थाखाबो गैलालै जायै जायै फोजोबजोब्बाय खामानिबो गैला जेबो खामानिखौनो मोनला बेयाव थाबाय थाबा राननासो थैनांगोन आं बेनिखायनो न'आवनो थांसै ओजों रांखावरि दावलेबाबा मा खबर जेलावथ' बेखौ लांखादोंमोन गबायना गवाखैबा ना थैनासो थांबाय दै आंहा बेजों जेबो मेल गैला आंनो जेबो रांखावरि सांखावरि नांला आंनो दा नांगौ मैथास्रि आरो न' एसे बैसोबो जाबाय न'आवनो आरामसे थांना थाहैनोसैलै बाहेरायावबो बेसे मावना जानो हामलाय लांबाय न'आव थांनानै आजादि जाहैबाय थानोसै हिनजावनि सायाव ना मा बुङो जांगिला ला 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 लु ला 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 लु ला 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 हे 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 आं नोंनि जांगिला माहुला नोंबो आंखौ जोबोद मोजां मोननांग्रा जालांबाय नं आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो इसोरनि अननायाव इयुनावबो जोंनि संसारा मोजाङै जालांथों माहुलायादि आंनि फिसाजोखौ एक्सेप्ट खालामदों बेनो आंनि थाखाय बुहुत आं सानाखैमोन बिदि आंखौ ताराखौ लांनो होगोन होननानै ताराखौ लांगोन होनना गनायना लानायखाय जि मोजां मोनदों आङो माने गोसोखौनो स्रां मोनलायदों जुदि बेखौ लाबोनाङा होनबाथाय आं बोरैबा मोनगौमोनहाय आं हाबाखौनो जायामोन माहुलाजों दा आरो लांगोन होनदोंना आंहा जेबो टेनसनानो गैला सफैबाय औ सफैबाय दे आंलाय नानिखौबो लाबोगोन सानदोंमोन बेखौ दालिमाबोजों गारबोदों आङो बेखौ मोनबाथाय रावखौबो नांखाया ए मोजाङानो दे नों जोबोद मोजां बिगोमा मोनदों जोबोद अनखायो आब'आ गावनि फिसाजो बायदि अनखायो बेनि थाखायथ' बियो माने आंजों लांफानो होआखै नोंसानियाव ए लांफानो होआखै जेनेबा गावसानावनो लाखिनो गोसो आरो दे दा नोंसो मिथिगौ जोंनियाव लांफायोना ना दालिमाबुजोंसो गारबोयो आं नानिखौ गालांनो हानाय नङा माहुला मानो होनबा आंबो माने नानिखौ नागारनानै बोरै थानो आं हायाना माने आङो गावनि गथ'खौ बोरै नागारनो हागोन दे आं हायाना दङ किसुमान बिमाफोरा गथ' गथायफोरखौ नागारना थांनो हायो नाथाय आं हानाय नङा हाया आङो नानिनि अनगा थानो बिदिनोथ' जानांगौ आरो फिसाफोरखौ अननाय थानांगौ नङाबाथ'बा सोरबा सोरबि फिसा फिसौ बोरै नागारना थाङो जेबो अननायानो गैया खोमा बेनोथ' किसुमान बिमाफोरा बोरै नागारना थांनो हायोबा आं खिन्थु हाया दे आंहा फिसानि फारसे जोबोद अननाय दङ नोंसा दालिमाबुनियाबो गथ' गैयाना बेनिखायनो नानिखौनो अनो आरोना गावगायनि फिसा बेसे सानना लायो उन्दैनिफ्रायनो मोनबायना सासे फिसिनो हायोथ' न' हायोथ' र' मानोथ' फिया मानसियाथ' आं खांनो लाबोनो होयोथ' माबा खांनोनो लाबोआनो नानिखौसो गावगायनि फिसाबायदि मोनना लायोनो बियो नंगौ नंनाया दा मोनना लाबा मा जानो दा बेथ' बिनि फिसा नङाना हाजारबाबो नोंनिसो बेहाबोथ' बिमा दंना सासे बियो बुजिनांगौ औ बेनोथ' नाथाय आब'आ बुजिथारा आंखौसो लांफानाङा होनना बुंबावो नोंखौ दा गाज्रि मोनसिगोन आरोना बियो जुदि नोङो नानिखौ जोंहानाव लांफायोबा औ मोनबा मोनथोंसै आरो माथो खालामबावनो उफायथ' गैयाना बेलाय आंनिसो फिसा आंथ' लांफाखागोन ना बेनोथ' थौ माबाफोर जाहैनोबा जाथ'आ दे ओमफ्राय थौ बै सिगांथिं बेरायनो थांनि थौ बैयाव पार्क दङ पार्कआव गिदिंना फैनि सानैबो सेलफि लागोन सेलफि लानोनो बासोयो आङो माबा लाजिसोयो साइज गैयैखायनो माबा सेलफि लानो बासोयो आङो मानो साइज गैया जानो दे आंसो साइज गैसिना नोंनिस्राय आं गैयालै आं साइज गैया नोंनिसाय साइज गैसिना
दङ मानो गैया जानो नों जुदि आंजों दिनै थांनो ओंखारोमोनबा आं नोंखौ दिनैनो लांफागौमोन नाथाय नों थाङाना र' साननैसो थाबावनि मास मोनसे मोननैसोनि उनाव थांगोन दे दे दा नोंसो मिथिसिगौ नाथाय आं नोंखौ दिनैनो लांनो गोसोमोन थौ नङाबा दिनैनो आयु दिनै नाङा दे दिनै नाङा आंबो हारसिंना बिनिखायनो एकदम बरिं मोनग्रा जाबाय दरसिसि मोनथारो आब'मोनाबो आरो न'आव फैनोनो सोलाबथारा आरो गोजानबो जायोना हारसिं जायो आरो न' दरसिसिनो नाथाय नों थांबा दरसि जानाय नंला नों आरो नानि थांबा औ थौ होनबालाय सिगांथिं थांनोबालाय थौ आइ माइसि किउट नोङो अन्थाव बाथावनो नायबाथाय नायबाय थानो लुबैयो दाखालि नोंनो लाबोनाय गस्लाखौ बारा मोजाङै फसायासै आं दिनै लायबावनो थांनि र' नोंनोबो लाबोगोन आइनोबो लाबोगोन नोंनोथ' धुनु धुनु गस्ला लाबोगोन आं दे नानि अन्थाव बाथावनो आंनि लोक्षि सना उन्दुलांबाय ना मायो नानिया औ बिमा उन्दुलांबाय बिदि आखायाव लाबासो उन्दुलाङो बियो मा उन्दुलांबाय नोङो नोंसा आफाया माथो नोंखौ मोजाङै लानो रोंसोदों रोङाबा गथ'आबो नोंजों बामजाबासो दसेनो उन्दुलाङो थारैनो नोंजों थानो मोजां मोनसि खोमा गथ'आ आंजोंसो बांसिन थाग्रा जागोन खोमालै गथ'आ मानसियाथ' नों लाबा लाबानो उन्दुलाङो माथो थाबनो उन्दुलांखायो नोंनियाव आराम मोनो खोमा आरो लानो रोंखागौ ना जुमुनायाबो बारा रोङा लानो बे लाबाथाय एकदम गथ'आ खेस खेस जाबाय थायो नाथाय आइया रोंगौ औ बिबेलाय रोंखागौ मालाय बिमा आङो एसे बेरायना फैनि र' अबाव ओरैनो सकथिंजाय थांना फैनि र' दे मानो थांनो ओरैनो बेरायना फैनि र' ओरैनो दे होनबालाय थांबानो जाबाय औ थांना फैनो र' फाखासे गोबाव समबो जाबायना बेरायनो थाङिया इस बेरायालासिनो थानो हाया आरोना मास मोनसेयाव खेबसेबाबो बेरायथारनांगौ बिदिनो आगोलथ' नोंखौ हाबा खालामि सिगां बेसेबा बेरायनो थाङोमोन दाथ' खमायबाय दोननाय दा आरो दखानबो दङ थांनोबो सोलाबा दा आरो बोरायबायना गथ'नि बिफायानो जाबाय माखौथ' बेरायबाय थानांगौ बोरायबायथ' र' नोंबो बुरैबाय साननैसोनि उनाव आरो बिजामादैयानो मोनसिगोन ना मा बुङो मोनसिगोनथ' र' हिनजावनि फिसा थाब थाब देरो देनाङो आंहा गोरजियासो लाखिगोन खोमालै फिसाजोखौ हरनोनो बागोन माथो हरनो बाबा जागोन नामा औलै हरनो बागोन आं बिनि थाखायथ' गोरजिया लाखिगोन गोरजिया इसबा दानो सानखाबाय आरोना औ सानाबा एसे टाइम दंबावो दे बेफोरखौ साननो दानो सानथ'नाङा औ दानिफ्रायनो सानखानांगोन बिमा नंमारगौ बिमा आंथ' आंनि फिसाजोफोरखौबो हाबा हरनो बिराद बागोनलै देनांबाबो थानोनो हागोन ना फिसाजोफोरखौ हरबा एकदम लांदां जाजोबगोन माथो खालामबावनो आरो उफाय गैया हराबाबो जाया फिसा हिनजाव जागोन दे उनाव जोंहा होमबा गोरजाखौनो लाखिगोन ना औथ' गोरजियाखौनो लाखिनांगोनलै जोंहा जागोन दे नो होमबा बिबारि नानिया लादो आङो थांनि र' दानो थांसै माथो सान्दुङानो खाराखै थांसै सोरां बारांनो थाब फैगोन दे होमबालाय जोंबो होमबा बिमा फिसा मुगासेसो उन्दुनि र' आंबो उन्दुनि दसे उन्दुनो ओंखारदों दे होमबा उन्दु दसे रेस्ट ला नोंबो माथो खामानिखौनो मावबाय थायो सोलाबथारा दाथ' आरो गथ'आ जोनोम मोननायनिफ्राय बांसिनसो जादोंना नोंनि खामानिया माथो बुंबावनो आरो बिदिनोसै दा आरो गथ'नि जिफोरखौ सुबाय थानांगौ जायोना जमुनाखौबो सुनो होनांगौलै जेबो नङा बिमादैसो एसे बोरैबा मोनोना आरो खि हासुदै नांनाय आंनो सुयो सिख्ला मानसि एसे मुगैनोबो हानाय बिमादैसो जायो दे माखौ मुगैनो थेवब्लाबो दा एसे बोरैबा मोनो खोमा बियो बेनिखायनो सुनो होआ आङो नो होमबा नानिया लादो आं थांसै लाबो दिनै आंनि फिसाजोनो मोजां मोजां गस्ला नायना लांगोन आं दाखालिनिया मोजां नङा बारा बिबारियाथ' लांनोनो होआ मानोना गथ'ना गस्लायानो गस्लाजों बुंफबजोब्बाय थेवब्लाबो लांगोन आं अहायाखै दिनै मोजां मोजां गस्ला लांगोन आं जरानै आरो गावनोबो दख'ना गांसे लांफागोन आंनो एसेबां किउट सासे गथ' होबाय बियो थेंकिउ दे बिबारि थेंकिउ आंनि लोक्षि हिन्जाव नों जोबोद लाखि मारलै बिग्राय नोङो बिबारि बायदि हिन्जाव मोनदों आं गावखौनो गाव जोबोद लाखि सानना लायो बिसोर बिमा फिसा सानैनि थाखायनो दिनै आङो फैदों शपिं खालामनो खामानि नागारनानै बिलाय माथो बिबारिनि हौवा बिग्रायसो नोङो औ आङो मालै बिबारिनि हासबेन्ड मा खौरां सानाखैमोन आं नोंखौ दिनै लोगो मोनगोन होननानै लोगो मोननानै मोजां मोनबाय गोसोखौ
मा खौरां माथो जेबो बुङा बिग्राय मोजां नोंनियालाय आंनियाबो मोजां मानो गाज्रि जानो हिनजाव गैया मा गैया हारसिं बिन्दास मायाथ' गाज्रि जालाबायनो मा फोजोंसार नोङो बिदिनो थाबाय थानोसै नामा हाबा जानो बैसो जाबाय माथो हाबा जादो बिबारिनि हासबेन्ड मिस्टार बिग्राय हाबा जायो हाबा जाया बेलाय आंनिसो खोथा मा नोंहा माबाफोर प्रब्लेम जागोन नामा आं हाबा जायाबा आं नोंखौ बुंदों नामा प्रब्लेम जागोन होननानै आंलाय जास्ट ओरैनो बुंदोंल'सो नोंहा बैसो जानायखाय जाहोन दं आंहाबो हाबा जायैनि मिस्टार बिग्राय बिबारिनि हासबेन्ड मा जाहोन दं नोंहा ना नोङो दाबो बिबारिखौ सानबाय थायो नों बिबारिखौ साननानै लाब गैया दाथ' बियो गथ'निबो बिमा जाबाय मा गथ'नि बिमा जाबाय माने नोंबो बिफा जाबाय कंग्रेचुलेसन बिग्राय कंग्रेचुलेसन वाह बिफा जाबाय नोङो बिबारिनि गथ'नि वाह कंग्रेचुलेसन मारदे थेंक इउ नोंहाबो हाबा खालामदो आंहाबो नोंखौ कंग्रेचुलेसन जासिगोन ना नंगौ नामा आंनि थाखाय नोङो टेनसन खालामाबाबो जागोन दे बिग्राय आरो नोङो आंनि हाबाखौ नुवाबो जानो हानाय फोजोंसार आं नोंखौ मोजाङैनो बुंदों नोङो गुबुन सिख्ला नायदो आरो हाबा खालामदो नोङो बिबारिखौ सानबाय थाना लाब गैया दा बियो गथ'निबो बिमा जाबाय थांखांनाय बाथ्राफोरखौ सानबाय थानानै नोङो माथा गरम जाबाय थानाङा नों खैना नायदो आरो हाबा खालामदो बैसोआबो जाया नङा जाबाय जाहोन दं होनना बुंदोंना आङो बिबारिनि हासबेन्ड मानो बुजिया नोङो आं मोनथिगौ नोंनि बे जाहोनखौ नों मानो हाबा खालामा मानो बुंनाय नों बिबारिखौनो लामा नायबाय दङ न' नों जा सानो सानबाय थाबानो जाबाय जाहोनखौलाय नों मोनथिखाबायबा माथो बुंबावनो आरो नों साननाया नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ फोजोंसार नों फाग्ला जाबाय नामा मानसिया फाग्ला मा आङो फाग्ला बायसो बखिदों नामा हा आंखौ फाग्ला बायसो नुदों नामा फाग्ला बायसोनोथ' खोथा बुंदों आरो नोंलाय हिनजाव मोजां नायनानै हाबा खालाम मोजाङै संसार जालां गथ' गथाय खां नोङो बिबारिखौ सानबाय थानांला मोनथिबाय संसार गोनांखा मानसिखौ साननाङा नोङो दे थादो थांसै आंहा गथ'नि थाखाय गस्लासो लांनो फैदोंमोन नोंखौसो लोगो मोनबाय सानाखैमोन आं थांलाय फैलाय खालामखाबाय थायोलै आं जेथिंबो बिबारिनि हासबेन्ड दे थांदो होनबा थांसैबालाय क्रेक गोनांसो मानसियानो नोंखौ बिबारिनि हौवा साला नागानायाव गैया नोंखौ नायबायसो दं र' आं आंनि थाखायनो गासैबो नों गैयामोनबा आं दिनै एसेबां मोजाङै संसार जागौमोन नायना लागोन आं नोंखौ नायगासिनोसो बा बिबारि नोङो बिग्रायनि गथ'निसो बिमा जाबावबाय आरो नोंसोरखौ नुनाङा सानो नाथाय मानो नुफ्लांबाय थायोलै नोंसोरखौ नुबानो मिटारा जोंखाबाय आं रागाखौ कन्ट्रल खालामनो हाया बुथारनोसो जाखायो नाथाय नोंसोरखौसो मानो लोगो मोनबाय थायो बे बिबारियाथ' ओरैबायदि लेबेल जाबाय माने बै सानसेखालिनिफ्राय आं नोंखौ आरो सैया जाफिनदों बिबारि नङाबाथ' आं स्टपसो दंमोन दा आरो नै नोंनि हासबेन्ड बिग्राया आंखौ मा बुंलांखो फुरा गोसोआव नांजोबदों आंनिया गोसोआव लाखि नोंसोरखौबो धंस' खालामगोन आं नोंनि हौवाखौथ' बुथारखागोन आं सानसे नङा सानसे मोनबा सानसे नागिरबाय थायो आं ओरैबायदि लोंना लागोन ओमफ्राय नोंनि हौवाखौ फिनिश खालामखागोन आं बिबादि नों नायबाय था